Hello guys, welcome back to my Crazy Kavita YouTube channel. आसा खालामो बयबो मोजाङैनो दोङो। दिनै आं जोबोद टाइमनि उनाव दिनै भिडिअखौ बनायबाय मानोना दायो दिवालि सफैदों बयनोबो नांगौ कलासाकि। जोंनियाव कलासाकिखौनो बुङो नालाय ओंखायनो कलासाकिखौनो बुंबाय आङो। ओमफ्राय आङो दिनै लाबोदों मेजिकेल कलासाकि मादि कानेक्ट खालामनांगौ बेखौ आं देखायगोन आरोना। ओमफ्राय बेयो मेजिकेल मानोना बेखौ खोन्थिबाय थादों भिडिअ'आवथ' आंनो नायलांदो। आं दिनै जेबो भिडिअ बनायनो गोनां नङामोन थेवबो हथाथनो फैना होबाय फार्स्ट लाइन फार्स्टआवनो बेखौ खेवनानै लानांगौ। खायसेयाव बेटारि फिटिं थायो खायसेयाव फिटिं थाया नालाय ओंखायनो आङो बेखौ फिटिं खालामनो नागिरदों। बे फिटिं गैयैखायनो आं आखाइ आसुगुरा आंना गुसुंनो हायो ओंखायनो आङो सेखाजों खुलिनो गोनां जादों। ओमफ्राय बेखौ बेटारि फिसा फिसा थायो बेयाव बेटारिखौ सोनांगौ होमबानियासो जायो। आं सानदोंमोन फार्स्टआव बेटारि सोआलासिनो होबाय थादोंमोन दै मानो जायाखै होनना सानदोंमोन उनावसो आंबो खालामनानै नायबाय। दिनै फार्स्ट अर्डार खालामदों आं दिनैसो बयनिबो थाखायबो आङो खालामनानै नायदों। ओमफ्राय दै होनाय लोगो लोगोनो मेजिक जाबाय नालाय थावबो नों दरखार गैला दैजोंनो जोंखाबाय। मालाबा लाइटफोरा जनायबो फैयो बेनिखायनो गिनो दरखार गैया। गावनो फिटिं खालामनो हागोन बेखौ नै आं मादि खालामदों नाय बरियानो जइन खालामबानो जाबाय गिनाङा आगोलाव बेयाव जुदि बुजि मोनाबाथाय आरो मोनसेखौबो माबाखौ कलासाकिखौ खुलिनानै नाय बेनि डेम'खौ मैयानो मोनथिगोन। नाय आं गावनो इन्जिनियार जाबाय गावनो फिटिं खालामबाय गासिखौबो नै मेजिक जाला मोनसेनो आं गासिखौबो ट्राइ खालामनानै नायबाय आरोना जोङो आरो लोगोसेनो फेमिलिजोंबो शेयार खालामबाय। हारसिंलाय माथो जलायनो आरो फेमिलिजों सेलेब्रेट खालामबासो दिवालि जायो नालाय ओंखायनो बयखौबो हेपि दिवालि एडभान्स। आंनि भिडिअखौ जोबजासिम